आं नोंथांमोननिसिम इसोरनि गेदेर अननायजों नैबे इसोरनि बोसोनखौ होनो बे खाबु मोननायजों लोगोसे आरोबाव बिनाय प्रेयार जोंनि जिउआव बिनाया माबादि जों साफ्रोमनि जिउआव आरज थानाय एबा बिनाया जिखि धोरोमनि जिखि सुबुं जाया मानो गासैबो जों बिफा इसोरनियाव आरज खालामो एबा बियो जोंनि जिउआव बे बिनाया साफ्रोमनि थाखाय गोनांथार आन्दागाफोर माबा मोनसे मुङा जानोब्लाबो जों सोरनावबा बिनांगौ जायो बबायाबो खानायाबो लेंग्रायाबो बबेयाबो जेखि सुबुं जा मानो बिसोरबो गावनि नांगौनि थाखाय माबा मोदोमनि थाखाय बिथांमोनाबो बियो बेबायदिनो दिनै बे बुहुमाव सोरजिनाय गासै मुवाफोरखौ गासै नांगौमानिफोरखौ बे बिफा इसोरा जोंनो होदों बे बिफा इसोरा जोंनो होदों होननानै नाथाय जों बे बिफा इसोरनियाव बिनाय गैयाब्ला जों इसोरनो आरज गाबनाय गैयाब्ला इसोरा जोंनो दलरि होफैया जोंनो गियान होदों जोंनो मेगन होदों जोंनो आखाइ होदों जोंनो जिउ होदों जोंनो न' बां होदों गासैखौबो बिफा इसोरा होदों नाथाय बे होनायनि गेजेरजों जों बिफा इसोरनियाव माबादि बिनो नांगौ दा अननायफोर बिनाया जोंनि मोनसे गेदेर हाथियार हालेलुया हालेलुया बिनाया जोंनि मोनसे गेदेर हाथियार बिनाय गैयाब्ला जोंनि जिउआ सैताननि कारखाना बायदि जायो बिनाया गैयाब्ला सैताननि मोनसे जोंनि बे जिउआ कारखाना बायदि जायो जेरै मोनसे कारखानायाव गोबांथार अस्त्रफोर गोबां आगजुफोर गोबांफोर मुवाफोर थायो आरो बे गोबां मुवाफ्रा बे मोनसे वर्कशपआव मोनसे कारखानायाव बे गासै मुवाफ्रा थायो आरो बेजों बे गासै मुवाफोराव थानानैसो बे गासै कारखानाया आबुं जायो बेबायदिनो नाथाय अनदागाफोर जोंनि बे मैखुना जुदि इसोरनि जिउ गैयाब्ला इसोरनि आरज गाबनाय गैयाब्ला अब्ला बेहाय सैताना कारखाना खालामो सैताना जोंनि बे मैखुनाव थानानै गावनि गोसो बायदि बाहायो गावनि गोसो बायदि बानायो गावनि गोसो बायदि बियो बानायनो गोसो जायो मानो जों बिनाय गैयैयाव बे सैताननि कारखाना एबा जोंनि आत्माया इसोरनि थाग्रा जायगा इसोरनि थावनि जानांगौ जों बे कारखाना खालामबाय सैताननि मानि थाखाय बिनाय गैयैयाव आरज गैयैयाव जोंनि बे गोसो मैखुना जायो मैला जायो पाप जायो गाज्रि जायो इनाय जायो जोङो सैताननि संसारनि लामाजों बेनो जादों सैताननि कारखाना बेनिखायनो अनजागाफोर एम्पटी माइंड इज डिविल वर्कशप जाय इंराजियाव जों बेखौ माने एम्पटी माइंड माने मोनसे खंख्ला जायोब्ला अब्ला बे समाव खाबु मोनो सैताननि थानायनि थाखाय बे सैताननि कारखानाया जादों नांलायनाय बोराबनाय हिंसा मुगैनाय जिनाहारि सिखाव डाकात लावसिनिया लोंनाय जानाय फेनाय बे गासैबो सैताननि बे गासै आखुथायफोर आरो बे सैताननि आखुथायानो जादों जोंनि बे आत्मायाव थानानै बे गावनि गोसो बायदि कारखाना बेखौनो एम्पटी माइंड इज डिविल वर्कशप बेनिखायनो अनजागाफोर बेनिखायनो दिनै जोंनि बिनाया जोंनि थाखाय माबायदि जोंनि जिउआव गोहोम खोख्लैयो अनजागाफोर जों फैदो गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों जेरै माथाइनि 7 बालामनि 7निफ्राय 12 जोंखौ फोरमायदों जोङो आवगायदोंनि अनजागाफोर बै समाव जोङो अनजागाफोर बिनायनि सोमोन्दै बाहाय फोरमायदों बि नायगिर आरो सौ बे मोनथामा जोंनो माबायदि गोनांथार बिनाय थानांगोन नायगिरनाय थानांगोन सौनाय नाव खारनाय थानांगोन अनजागाफोर बे मोनथामखौ जोंनो नैबे बाइबेलाव गोथार माथाइनि जेरै 7 बालामनि 7निफ्राय बिनाय नायगिरनाय सौनाय बे मोनथामजों सरजाबनाय जोंखौ जेरै फोरबो जिसु ख्रीष्टआ जोंखौ माबायदि गावनियाव फैनो थिनदों बेखौ फोरमायदों अनजागाफोर नोंसोरो बि अब्ला नोंसोर होनाय जागोन जाय जोङो जुदि अनजागाफोर बियोब्लासो जोंनो इसोरा जोंनि नांगौखौ जोंनि जिउनि गांनायखौ जोंनि जिउनि उखैनायखौ जोंनि जिउनि हास्थायनायखौ बियो होगोन नाथाय आं गोसोआवनो सानबाय थायो नांगौ आंनो धन दौलत नांगौ आंनो गियानि नांगौ आंनो सान्थि नांगौ आंनि न'खरनि गोजोननाय बे गासैखौबो जों हास्थायो नाथाय इसोरनि फारसे फैनानै जों बिनाय गैया जेरै फोरबो गावनो बुंदों नोंसोर बियोब्ला जाय फोरबो बुंदों नोंसोरो आं होगोन नाथाय जेरै आफा इसोरनि बे बुंनाय बोसोनखौ जों खोनासङोल' नाथाय जोङो गोथार गिदियावनो फैया न'खर गिदियावनो बिया देवबार खनफ्रामबो बिया
नाथाय जोङो बिनाय हाबाफारियाव बिनाय हुदाफोरखौ खालामा रजारि खालामा फुंनि बिनाय गैया मोनानि बिनाय गैया जोङो जेरै देवबार खनफ्रोमाव बेबायदि बिनाय गैया नाथाय बे बिनाय गैयाब्ला नोंनि नांगौखौ इसोरा माबोरै होनो बे मिथिगौ नाथाय बे बिफानिसिम जोङो गावनि गोसोनि गावनि दुखुनि गावनि साननाय गावनि लुबैनाय हास्थायनायखौ जों बिफानि सोरजों जों फोरमायाब्ला मैखुनजों जों बियाब्ला जिउजों जों बेखौ खावलायाब्ला इसोरा जोंनि बिनायखौ बियो दलर होफैया अन्नायगाफोर जेरै मिथिगौ नोंनियाव मोनसे गोबां हा दं मोनसे फिदेरनाय बाथ्रा जाय हाया 10 बिघा बे 10 बिघायाव नोङो मोनगोन गोबांथार बिघायाव 10 मन करि अब्ला बे 100 मन माइखौ मोनगोन नों मिथिबाय बे हाया हासार गोनां बे हाया गोबांथार मोजांथार हासार गोनां आरो दै दं नाथाय बे हायाव माइ मोनगोन होननानै नोङो मिथिगौ हासार गोनां मिथिगौ आरो गोबां माइ मोनगोन होननानै नोङो मिथिसेयावबो नाथाय नों बे दुब्लियाव थांनानै माइ गायाब्ला हालेवाब्ला नोङो खोथिया फोआब्ला मोजाङै जुदि नोङो बे हाब्रुखौ मोजाङै फोमोनाब्ला नों फिथाइखौ बहा मोननो बेबायदिनो आं मोनो होननानै अन्दागाफोर नाथाय बे दुब्लिनि फारसे आं थाङा बे दुब्लिनि फारसे आं हालेवा बे दुब्लिखौ आबाद मावाब्ला आं आलि खनायाव थानानै मोनगोन दा बे नेबाय थायोब्ला बेबायदिनो जोंनि बिफा आंनो दलर होफैगोन दा बे गावनो हालेवफैगोन दा बे गावनो माइ गायफैगोन दा जोंनो जाय आखाइ होदों जोंनो गियान होदों आथिं होदों जोंनो साननो हानाय गासैखौबो बिफा बेखौ जों बाहायनांगोन बेखौ जोङो बाहायनायनि उनावसो जों बै माइनि फिथाइखौ जों मोननो हागोन थिग बेबायदिनो जोंबो बिफा इसोरनियाव जोङो मोननो गोनां जेखौ इसोरा जोंनो होनो थाखाय बियो समाय लाखादों बिनिसो फैनो थाखाय जों दिनै अन्दागाफोर जानांगौ बे डिभाइनिटि सेन्टारावबो जों गावनि गोसो मैखुनजों बिफा इसोरनो नांगौनि थाखाय जों बिनो फैदों रजारि बिगासिनो दं साक्रामेन्टआव बिगासिनो दङ जोङो खोनासंनायजों बिगासिनो दङ बे रिटिनि गेजेरजों ध्यान खालामनायजों बिगासिनो दं बेबायदिनो अराय सम लागारबो न'आव थांब्लाबो गामियावबो मन्दिरावबो फारिसावबो जेब्लायबो जों बे बिनायखौ जेब्लायबो गथायनांगोन अब्लासो इसोरा जोंनि नांगौखौ बियो सुफुंगोन हालेलुया हालेलुया अन्दागाफोर नोंसोरो नागिर अब्ला नोंसोरो मोनगोन जेब्ला जोङो अन्दागाफोर माबेबा मोनसे गोनां मुवाफोरखौ जों नागिरब्लासो मोनगोन नागिरनायजोंसो जोङो मोनो जोंनि नांगौफोरखौ जोङो बबे खनायाव मा दं जोंनि गोनांथि मुवाफोरखौ जोङो फिट नागिरोब्ला जों मोननो हागौ बेबायदिनो जोंनि नांगौफोरनि थाखाय बिफा सेनाव जोङो मा नांगौनि थाखाय जों नागिरदों गाज्रिनि थाखाय जों नागिरा सिखाव खावनो थाखाय नागिरा सोरखौबा बुथारनानै इनाय खामानि मावनानै आं बे धोन दौलत मोननायखौ आं नागिरा नाथाय इसोरनि बोरजों जे थांखियाव जोङो सहैयोब्ला बे इसोरनि बोरखौ मोनगोन बे थांखिखौ लानानै बे बोरखौ लानानैसो गोथारै जिउ दानानै नागिरब्लासो मोनगोन नाथाय गोबां सुबुंफ्रा सोरखौबा बुथारनानैबो धोन नागिरनो हागौ मानसि खावनानैबो धोन नागिरनो हागौ गुबुन गुबुन गावनो मोननो लुबैनानै सोरबा बेबायदिनो गावखौनो गेदेर खालामनानै माबा मोनसे डिमान्ड खालामनो हागौ अन्नायखौबो जों दा मिथिनो मोनो नैबे थांनाय इलेक्सनाव सोरबा गिदिर सोरबा मिनिस्टारफोरनाव सोरबा चिफनाव सोरबा धोरोमखौ लानानैबो थाखा बिनायफोर जों खोनानो मोनो अन्नायफोर आं अमुकनि प्रेसिडेन्ट सारा बे जायखिया नैबे संकसनिफ्राय लानानै गवाफोरसिम आं बिनिनो बिगोमा आं बिनिनो प्रेसिडेन्ट सार जोंनो एथ' लाख मण्डलिफ्राबो जोङो फारिसावबो फादारबो बिशपनोबो जों रां होनांगौ होननानै बेबायदि बिसोरो रां लाबोनानै बेबायदि माखासे धोरोमखौ फाननानै बेबायदिनो हानजा गेलेनाया बे नाथाय बेखौ इसोरा हामजाया अन्दागाफोर जिसुखौ फाननानै जेरै 30 थाखानि फाननानै जुदासआ जेरै बे रां खामायदोंमोन न' लुदोंमोन हा फानदोंमोन बेहाय जुदासआ गोजोननाय मोनाखै बेनाव इसोरनि बोर फैयाखै जोंबो दिनै अनसुला फोरबोखौ फाननाय बायदि खालामनानै नागिरोब्ला बे नागिरनायाव इसोरा हामजाया बे नागिरनाय इसोरा बोर होआ बबेखानि जोङो इसोरनि बोरखौ मोनोब्ला अन्दागाबो जिउजों इसोरनि बोरजों आगान गोथारै जिउ दानानै जों नागिरब्ला इसोरा होगोन हालेलुया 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 अन्दागाफोर बेनिखायनो दिनै आं बे बिनायनि सोमोन्दै नोंथांमोननो होगासिनो दं बियोब्ला मोनगोन नोंसोर नागिर अब्ला नोंसोर होनाय जागोन अन्दागा आइ आफानि बिनानावफोर दिनै जों गायनो मिथिनो मोनदों बिनाया जोंनि मोनसे गेदेर हाथियार
बिनाय गैयाब्ला जोंनि जिउआ मोनसे सैताननि कारखाना अब्ला जों दिनै जोंनि आत्माखौ सैताननि कारखाना माबोरै खालामखो गोबां न'खराव ज' बिनाय गैया गोबां न'खराव बिसि फिसायजों बिनाय गैया सोरबा बिसिया बियो फिसाया मबाइल नायबाय थायो टिभि नायबाय थायो सोरबा फिसालाया मबाइल नायबाय थायो गोबां न'खराव दिनै बिनाय गैलिया गोबां न'खराव ज' खौसेथि गैला चिरागनि 87 जों फरायब्ला मोनो अनदेगाफोर जाय जेरै जों मिथिनो मोनो बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर चिरागनि 87:10 जेरै मासे सिंहआ सिखारनि थाखाय जेब्लाबो जमबाय थायो बेबायदिनो अनदेगाफोर जोंनि जिउआवबो बै सैताना माब्रै बारसिननानै जानो बेखौ जमबाय थायो जेरै हारसिं एखुथा जानाय हारसिङै थानाय मै आरो अमाखौ जेरै बै सिंह एबा मोसाफ्रा बारसिननानै जानो आलथुवा जायो बेबायदिनो जोंनि न'खराव जुदि हारसिंनि साननायफ्राबो एखुथा मोजां साननायफ्राव गैया न'खरनि बिसि फिसायजों गोरोबथि गैया फिसाफोरजों गोरोबथि गैया बिनायाव खौसेथि गैया सावरायनायाव खौसेथि गैया जानायाव खौसेथि गैया लागायबो बिसोर ज' मोजाङै सावराया बे न'खराव बै सिंहआ बारसिननो जानो आलथुवा बेनि ओंथियानो बेनोदि जेरै मासे सिंहआ सिखारनि थाखाय जेब्लाबो जमबाय थायो जोंनि न'खराव बे न'खराव खौसेथि बिनाय गैयाब्ला जयै बिनाय गैयाब्ला बेबायदिनो अनलायनाय गैयाब्ला अनलायनायाबो गोमालांबाय जि न'खराव बिनाय गैया बेनिखायनो अनदेगाफोर जानाय गैयाब्ला जेरै सासे सुबुङा नोङो जानाय मोनजायाब्ला लोरबां देहा जायो जानाय गैयै सुबुङा बे थाबायनो नोरजिया जायो जानाय गैयै सुबुङा बोलो गैयै सुबुङा बे गोग्लैगोन लोरबां जागोन बेमारि जागोन बेबायदिनो जोंनि जिउआबो बिनाय गैयाब्ला बिनि जिउआ लोरबां जाबाय सासे सुबुङा जुदि मोदोमाव जानाय आहार गैयाब्ला जानाय आदारा गैयाब्ला बे गोग्लैनो हागौ बेमारि जानो हागौ नोरजिया जानो हागौ लोरबां जानो हागौ बेबायदिनो जोंनि जिउआबो बिनाय गैला लागाबो बे बिनांगौमोन फुंनि बिनाय मोनानि बिनायखौ जों बियाखै नाथाय न'खराव मा जाखो बे बिनाय गैयैयावनो नांलाय खमलायासो बारा जाबोबाय न'खराव बोराबनाया बारा जाबोबाय लोंनाय जानाया बारा जाबोबाय मुगैलायनाया बारा जाबोबाय बेबायदिनो अनलायनाया गोमालांबाय अनदेगाफोर बेनो जादों लोरबां जेरै जानाय गैयै सुबुंनि मोदोमा लोरबां जायो जोंनाव बिनाय गैयाब्ला जोंनि आत्माया लोरबां जायो बिनायाव गोमालांबाय फोथायनायाव गोमालांबाय अनलायनायाव गोमालांबाय बेबायदिनो अनलायनाय फोथायनाय बिनाय बे गासैबो खौसेथिया गोमालाङो जायनि थाखाय जोंनि न'खरफ्राव थेर बेथेर जायो जोंनि मन्दिरा थेर बेथेर जायो फारिसा थेर बेथेर जायो खौसेथिया गोमालाङो बिनाय गैयैयाव दिनै सैताननि कारखाना बादि बुहुमाव गोजोननाय गैयैया हादराव गोजोननाय गैयैया फारिसाव गोजोननाय गैयैया मन्दिराव गोजोननाय गैयैया न'खराव बे न'खरनिफ्रायसो जाबोदों न'खराव जुदि अनलायनाय खौसेथि गोरोबनाय बिनाय दङब्ला हादरावबो जोंनि गामियावबो फारिसावबो मन्दिरावबो जेब्लायबो बे खौसेथि अनलायनाया फैगोन जेरावबो नाथां अनलायनाया गोमालांबाय मानोना बिनाय गैलिया बेखायनो अनदेगाफोर बिनाया जोंनि थाखाय मोनसे हाथियारमोन बे हाथियारा गैलिया बिनाया जेरै अनदेगाफोर जोङो सिलाय खामानिजों सुथुरफोरखौ फेजेननो हायो दुश्मनफोरखौ जों गोदान खालामनो हायो बेबायदिनो बे हाथियारा जेरै दुश्मनफोरखौ थेर बेथेर खालामनो हायो जोंनि जिउआव नासयग्रा बे सैतानखौ बे दुश्मनखौ बे सैतानखौ बिनायजों जोङो गोजान खालामनो हायो अनदेगाफोर नाथाय जों बेजों गोजान खालामनो हायाखै मानो बिनायनि हाथियारा जोंना बुथुवा जाबोबाय लोरबां जाबोबाय जायनि थाखाय जेरै जानाय गैयै सुबुङा गोग्लैदों जानाय गैयै लोरबां जादों बेमारि जादों जोंनि जिउ गासैबो लोरबां जाजोब्बाय अनदेगाफोर बेनिखायनो जोंनि न'खरफ्राव लागाबो जों बिनाय थानांगोन हालेलुया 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 जागायजेननायनि 1-1-28 जों मिथिनो मोनो आब्राहामा मामरेनि थेरेबेन होननाय बारियाव बे समाव बियो दंबाय दंमोन बे थुंबोखांनानै जेब्ला दंमोन अब्ला बे आब्राहामा मामरेनि थेरेबेन होननाय बारियाव सान्दुं गोसाखाय बे थुंबोआव बे दरखं मोखाङाव थुंबोनि बे दरखं मोखाङाव जिरायबाय थादोंमोन अनदेगाफोर बे समाव साथाम मानसि बेनाव फैदों बे साथाम मानसिया फैनाय लोगो लोगो आब्राहामा बिसोरखौ नाजावदों नाथाय सिनायि मानसिखौबाबो दिनै नाजावदों नाजावनायजों लोगोसे बे सिनायि मानसिफ्रा सोरमोन बे सिनायि जादों बिफा सोर आरो सानै आरखमोन सिनायि